बहाथो मा मावजि गाबबाय थालायखो मावजियाबो माथो बोरैबा साइसनि गाबथारदों मावजि नंमारगौना नंमारालै अमाराजा मा मानोथो गसंनानै थाबाय थाखो उन्दुदो नों उन्दुग्रो आं दसे उनाव उन्दुगोन दसे बाहेरायाव गिदिंलांहैनि आं दे होमबालाय थाब उन्दुफैबानो जाबाय आं उन्दुग्रोनोसै जागोन दे मियाव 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 इसिबां हराव मानो फैदों नों जोंहानाव बिहावजोखौ खबर लानो फैदोंमोनलै आं बिहावजोआ माथो दाखालि फोद्दा लांखांदोंमोन दालाय बेनिखायनो खबर लानो फैदोंमोन आफाया दा मोजाङैनो दङ थां नोंखौ नुबा बियो रायगोनसो माबा थां आं नोंसा बिफाखौल' खबर लानो फैयाखैब्रा आं नोंखौबो खबर लानो फैदोंलै थां थां नङाबा दा आदामोना नुबा आफाया नुबा बुगोन नोंखौ मोजां मोननायाव एसे एनै दाम जानानै नोंखौ मोननायाव मानिथो लस एसे एनै दाम जागोन नोंखौबो लानानै खारगोन अरे प्यार किया तो डरना क्या नंगौ नामा प्यार किया तो डरना क्या औ ओमफ्राय मा मोनफैदों नों बे हराव मा सिखाव नामा नोङो मा खावनो फैदों नों र पुलिस लिंहरनि आं आं सिखाव नङा आं मोनसे बुस्थुनिल' सिखाव बेनो जाहैबाय गोसोनि सिखाव आच्छा सोरनि गोसोनि सिखाव खावनो फैदों नोंलाय आं मिथिखायो आच्छा बेफोरखौ बादो दिनै आं नोंनि खबरसो लानो फैदों एक्सिडेन्ट जानाया माबोरै जाखो देहाया आंनो सिगाङाव खोन्थाग्रोलाय नों सोर आरो सोरनि गोसो खावनो फैदोंमोन नों मिथिखायो आं बावबाय देलाय खोन्थाफिनलाय नों एसेबां अननानै सोंथाबबाय थाबाय जेब्ला आं खोन्थाफिननोसै नोंसाजो हांगारिखौ आं गोसो थोयो हांगारिखौ गोसो थोयो आयो माथो अमा राजा बायदिथार आखला समायदों दे गाव जेरै जानो गोनां बिजामादैयाबो एरै आच्छा आंनि फिसाजो हांगारिखौ गोसो थोयो अब्ला गाबोन फुङाव बिमाखौ लानानै फै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनैनो दानो आइनो खोन्थानोसै गाबोन फुङावनो लानानै फैनोसै गुड नाइट जानो गोनां बिहावसो दा अमा राजाया आंनि बडियाव थानानैबा मा खालामहैदोंथाय गावसो मिथिसिगौ जियानो जाया मानो दिनै सन्थलाया जोंनि बडिखौ सोलायनानै होनो हायोब्ला जोबोद मोजां अखाफोराबो स्रां जाबोगासिनो थाब थांनांसिगोन थफिराम फिसा नोमफाया मा सोंदों मानो फिननाय होआखै मा फिननाय होनो बेलाय लाजिनाय होननाय गैला बेनाव न'आवनो बेसेबांबा खामानि दं बेखौलाय सोर एग्जाम होनाय मा खालामगोन मा मागोन जाबाय थायो नामा नों जेबो खामानि मावनो मोनथाराखैबा फिसाखौनो सासे खांदो होननानै बुंगासिनो आं न'आवनो मा गैया न'आवनो फरायसालि प्राइभेट गंसे दङ पेट्रल पाम्प दङ दखान दङ हा हु दङ खेथि बाथि दङ आरो मा साख्रि नांबावगौ नोंनोलाय बे एडिआरइनि एग्जामखौलाय मानो होनाय नोंलाय औ न'आवनो इसेबां खामानि दङ बे एन्टनियमोनखौ नायनो हाया मालाय बेसेबां न'नि बिजनेसखौनो सामलायगासिनो नोंबो बिसोरनिफ्राय सोलोंदो बहा सोलोंनो बेलाय बहा सोलोंनो गावनि गोसो बायदिल'सो मावगोन सोर होनो खोन्थानाय एडिआरइनि एग्जामखौलाय दा बेखौनो साख्रि मावहैसिगोन ना मा नोंलाय बापावै परिखायाव पास जाबाय साख्रि मोनगोन बेखौबो नोंस्रा इसेबां टेनसन जायोना मालायफोरा एडिआरइनि एग्जामाव फेल जानानै बेसेबां दुखु जादों बिग न' बेसेबांबा गिदिर न' मोननायनि थाखाय आंहा पास जादों नोंस्रा रंजानांगौसो एडिआरइनि एग्जामाव पास जायैनि थाखाय बेसेबां गाबगु फुगु जादों आंहा पास जानायखौ नुवाखै दुम्फावमोनाबो फेल जानानै बेसेबां गाबदों दुम्फावमोन बायदिनो साख्रिनि गोनांथि नोंनोलाय मानो साख्रिनि गोनांथि जाखो नोंहालाय मानि थाखाय एडिआरइनि एग्जामखौ पास खालामनांगौ जाखो आं एग्जामखौ पास खालामगोन होननानै मिथियाखैमोन आङो गोसो जालाबायनासो हैलाबायदोंमोन धोद बुरबक आं बुरबक नङा माथो आं बुरबकबा एडिआरइनि एग्जामखौ आं पास खालामामोन ना जाबाय दावराव दावसि दा खालामसै हा साख्रियाव थाङाबानो जाबाय आरो न'नि बिजनेसफोरखौ मोजाङै दैदेनबानो जाबाय आरो बिदि जाया आं साख्रिबो मावनायनो लुगैदों नुबाय बिमा नुबाय बियो बेबायदिनो थांसिगोन खाथियाव सनानि थोरसि दं अब्लाबो भिक्षासो बिबाय थागोन बियो माबायदि फिसा जोनोम होखो आं एसेबां गाज्रि नङाथ' आफा धोद बुरबक उल्थासो बुंबावदों नों साख्रिसो मावनो ओंखारबावदों नों बे न'नि बिजनेसफोरखौ नों सामलायाबा सोर सामलायनो आरो जुदि सामलायनो गोसो गैयाबा माबार फिसाफोर खां ओरैनो लांफां थाबाय थानांला नों माथो लांफां थादोंब्रा एडिआरइआव एग्जामाव पास जानानै आं साख्रि मोनबाय आं साख्रियाव थांनोसै आरो आं साख्रि मावनायनो लुगैदों सरकारि साख्रि नुबाय बिमा साख्रिखौबो मावनायनो लुगैदोंनो बिनि उनाव मा बुंगोन बियो खिखौबो जानायनो लुगैदों हासुदैखौबो लोंनायनो लुगैदों होननानै बुंगोन बियो जाबायसै जाबाय थफिराम फिसा साख्रिखौनो मावथारनोसै होनबा नोङो एसेबां दरमा खमनि साख्रिफोरखौलाय मावनानैलाय माथो मोननो मावनाङा न'नि बिजनेसफोरखौनो माव होमबालाय दुम्फावनो साख्रि होदो आंनि साख्रिखौ नों बुंबानो गासैनोबो साख्रि होनो होनबानो हागोन नामा धोरोमसाला खुलिनानै दोनाखै नोमफाया
आइनोनो मेनो साख्रि होनो नाथाय आं दुम्फावनो खोथा होनानै फैबाय ए नोंनि खोथासै माबार जोंनो फिसौआ होनोबा होदो औथो आरो फिसौ नांसिगौ जोंनोबो माबार बिहामजोखौ बुंदो जागोन दे आं बुंगोन आयै मा खौरांमोन फिसा आं नोंसोरजों एसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायनो सानदोंमोन जिराय हा माथो खोथामोन फिसा माने आं सासे सिख्लाखौ मोजां मोनो सोर बेलाय मा जायगानि मा मावो बिमा बिफाया बिफानाव गस्ला दखान दं लोगोसे आबादबो मावो ए होमबा गाहाय थाखोनि मानसिसो जोंनि थाखोजों मिलायनाय जोंनि गोजौ थाखोनि समाजाव मिलायनो हानाय बेफोरबायदि न'खरनि फिसाजोखौसो गोसोथो होननानै बुंखादोंमोन ना आं नोंखौ नाथाय आयै जानो हागौ बिसोरनि न'खरा जोंनि बायदि नङा अब्लाबो जोबोद मोजां आयै हा सोरथो जाखो फिसा बिफानि मुंखौ सन्थला होननानै बुङो आरो बिसोरा गाहाय थाखोनिबाबो आं बिराद मोजां मोनो आयै फिसाजोखौ मा होनखो गाहाय थाखोनि दुखिया मानसिफोरनि फिसाजोखौ दा गोसोथोखा गोसोथोनोबा गोजौ थाखोनि न'खरनि फिसाजोफोरखौ गोसोथो आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय दुखिया न'खरनि फिसाजोखौ आंनि न'खराव दालाबो आरो बे न'खराव दुखिया न'खरनि फिसाजोफोरा जेबो जायगा गैया जाय सिख्लाखौ गोसोथोदों बे सिख्लाजों थाबैनो ब्रेकआप खालाम आं बेखौ मालाबाबो खालामनो हाया आयै आरो फारसेथिं आदा थफिरामनि बाजैयाबोथ' गाहाय थाखोनि न'खरनि फिसाजोसो बिनिया बेलेग नाथाय नोंना बेलेग मानो आयै आदाना मानो बेलेग आंना मानो बेलेग नोंथ' मिथिखायो नोंसा नोंदा थफिरामनि दिमागा माबायदि नोंथ' नोंदा थफिराम बायदि नङाना बिनिखायनो मोजाङै खोमाया फुवाना खोनासं जायनि फिसाजोखौ गोसोथोदों थाबैनो ब्रेकआप खालाम दिनैनो दानो आरो गोसोआव लाखि नों जाय सिख्लाखौ गोसोथोगोन बे सिख्लाया दुखिया न'खरनि जानो मोननाय नङा जायोबाबो बे न'खराव जेबो जायगा गैया नाथाय आयै जेबो नाथाय नुथाय गैया आरो नों मोजाङैनो मिथिखायो नोमाया माबायदि आखलनि मानसि मोजाङै मोजां आंनि खोथाखौ मानि नङाबा खोथाया गाज्रिसिन जानो हागौ बबेनि दुखिया न'खरनि फिसाजो गोसोथोग्रा बियो जेबो नङा दे फिसाफोराबो खुसियाव थानांगौ बिदि नङा आं एथबां खस्थ'यै बे बिजनेसखौ फेदेरबोबाय फोलावबोबाय हौवाया थैखांनायनि उनावनो गासैबो बिबानफोरखौ आंनि फाफ्लियाव रुजुननानै आङो दिनै मोनसे बिजनेसनिफ्राय 10टा बिजनेस खालामबाय आंनि खस्थ' खालामनाय बिजनेसफोरखौ आङो नंखाय दुखिया न'खरनि फिसाजोनि आखायाव होनो गोसो गैया आरो मिथिखायो दुखिया न'खरनि फिसाजोफ्रा माहाजोन न'खराव फैयोबा बेसेबां दिन्थियो बेसेबां बाहादुरि जाफैयो मोनैनि मोनदों होननानै बेसेबां देखायग्लुङो बेफोरबायदि आखलखौ नायनो बायो आं माहाजोननि न'खरनि फिसाजोबा आं जेबो बुङा नाथाय दुखिया न'खरनि फिसाजोबा आंनो नाङा आंलाय माथो बुंबावनो बिमा फिसानि गेजेरावलाय आंबो जाहैबाय बिफा गदाय बिनिखायनो आं जेबो बुंनो हाला फारसेथिं थफिरामखौनो माबायदि बुजायबावगोन आं न'खरावनो एसेबां गिदिर बिजनेस दं माबा साख्रि मावनोसो ओंखारबाय आयै आं फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन दे बुं एन्टनिजों आंजों जोबोद गोसो थोलायो आयै दा बेखौनो एन्टनियआ गावनि बिमा बिफाजों रायलायनो नागिरदों नै फिसा आं बेखौल' बुंगोन बांद्राय गोजौनि हाथरखिखौबो जों निखावरि मानसिफोरा थुख्लाय जाया बांद्राय गोजौआव गाखोनो नागिरब्लाबो गाहायावसो गोग्लैफिननांगौ जायो गाहायाव थानायानो मोजां आयै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मानसिया जौगानोसो नांगौ आरो जोंहालाय मा दुखिया दे जोंहाथ' मालायनाव माइरं बिनानै जायाना जोंहाबो हा हु दङ माइ गायो मैगं थाइगं फोयो आरो जोंहाबोथ' दखान दङ ना बिदि नङा फिसा नोङो जायखौ बुंदों बिस्रा मालाय जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ थाखोनि मालाय गिदिर गोलावथार खानदानफोराबो माहाजोन गोजा न'खर बंस'फोराबो मालाय गिदिर गिदिर गोजा बिसोरनि नोजोरावलाय जोंलाय दुखिया खादा आं मालाबाबो गावखौ दुखिया साना आयै जोंबोथ' आथिं दङ आखाइ दङ मेलेम दं मावनानै जादोंना जोंलाय मानि दुखिया जों दुखिया नङा माथो अब्लाबो जोंलारियाय बांद्राय गोजौनि हाथरखिखौ थुख्लायनो दासान नङाबा खैफोदबो जानो हागौ आरो नोंथ' मिथिखागौ थफिरामा माबायदि दावराव दावसि जाबाय थायो जेलाव थांलाय फैलाय जाबाय थायो आंहा थफिरामजों जेबो सोमोन्दो गैया आयै आंहा बिनि फंबायजोंसो सोमोन्दो दं आंथ' थफिरामखौ गोसो थोआना बिनि फंबायखौसो गोसो थोयो अब्लाबो आइ एफा गिदिर माहाजोननि फिसालाफोरखौ गोसो थोनायाबो गोरलै बाथ्रा नङा मोजांबासो मोजां आयै आं मालाबा एन्टनिय'खौ लानानै फैगोन र' नों एन्टनिय'जों रायलायबानो मिथिखागोन माबायदि एन्टनिय'आ आरो आंबो एसेबां जाम्बि नङाना आयै आंबो मिथिखायो माबायदि मानसिया माबायदि आंथ' नायबानो मिथिखायो आयै अब्लाबो आइ नोंनि मोजां मोननायखौथ' आं बादा होआ नोंनि मोजांखौ आं जेब्लाबो हास्थायगोन नाथाय थफिराममोननि न'खरखौसो एसे साननांगौ जायो नोंहा इसेबां फोथायनाय दंथारोबा आंलाय माथो बुंबावनो आइ नोंनि खुसियावनो आंबो खुसि आइ जोबोद मोजां एन्टनिय'आ मालायफोरबायदि नङा दे नों मोजां मोनोबालाय जोंनिबो मोजां आरो आफानो खोन्थाबानो जाबाय आयै नङाबा आं गावनो बुंनानै लागोन
नों गावनो बुंनानै लादो जागोन दे आयै सामसे नै माथो दिनै थाबनो सफैथारबाय दे आथिं आखाया सुइथां आथिं आखाया सुनानै फैखाबाय आं ओमफ्राय नै आं एसे गामियाव ओंखारहैनि आरो दुब्लियावबो एसे हाबैनि इसिबां मोनायाव दुब्लियावलाय मानो थांनांगौ सिखावफोर फैलाबायोना बेखौ एसे नायहैनांगौ आफा आं नोंजों फंसे खोथा रायलायोमोन दे उनाव रायलायबाय था फैनाया एसे गोबाव जानो हागौ दे नोंसोर ओंखामखौ जानानै उन्दुना थाग्रो दे आयै दे गाबोनफोर रायलायबानो जाबाय जागोन दे फिसानि मोजां मोननायखौलाय आंलाय बोरै हेंथा होनो गावसोर मोजां मोनलायथारदोंबालाय दा न'खरासो मा सानगोन जोंफोरबायदि दुखियानि फिसाफोरखौ नेवसिगोन ना मागोन आंलाय माथो बुंनो रोंबावनो दा हेलौ औ जोंलारि नों न'आव दङ नामा औ आं न'आवनो दं एन्टनिय आं जों सानैनि खोथाखौ आइनो खोन्थाबायमोन नोंलाय आंबो बेखौनो दासो सावरायहैनो नागिरदों दे होमबालाय ओमफ्राय नों मा सानो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गनायगोन औ मानो गनाया जानो गनायगोन दे होमबालाय दाहाय खोन्थाहरफिन दे जागोन दे आं दा नोंनो खोन्थाहरफिनगोन अके बाय बाय थफिराम एन्टनियखौ माथो दिनै बिखुनजोआ रायसोगारदों आंबोथ' रायजादों बिफाजों आंखौबा खबर लालायथारा माथो नोंलाय आंहाबा बिफाजों बेसे रायजादों सोरबाखि साख्रियाव पास जानायखौ रायो फिसालाखौ मालायफोरा साख्रियाव फेल जानायखौसो रायो एग्जामाव फेल जाबासो रायजायो मालायफोरा आंहा एग्जामाव पास जानायखौनो रायजानांगौ आयौ बाला नों मा एग्जामाव पास जाखो आंलाय माथो मिथिया आं बबेबा खामानिखौ रावखौबो मिथिहोआलै मिथिबायना आं सिरि सिरिसो मावो खामानिखौ बेनिखायनो नोंनो खोन्थाथ'वाखैमोन आं बादालि आरो आं नोंखौ बादाव होनोसो सानखादोंमोन माने सारप्राइज होनो हाबाब नंगौ नंगौथ' आरो दा हनै बिफाजों रायजाबायसो एन्टनियखौबो बिमाया रायदों मिथिबायना आलाय ओरै होनलायथारदों दुखिया हिनजाव गोसो थोनो मोना माहाजोन हिनजावखौसो गोसो थोनांगौ होननानै बाप्पावै बिदि बुंदों नामा ओमफ्राय आंहा देहायाव नांबाय आरो मानो होनोब्ला आंबोथ' दुखियासोमोन ना गावनि लेखाखौ फरायजोबनो थाखाय रुवाथिबो थानांदोंना आङो बेनिखायनो आं एसे लाजिबाय आरो नोंखौथ' जेबो बुङाखैना फाग्लि नोंलाय मानो लाजिनांगौ नोंखौ माबा मोनसे बुंबा आंनो खोन्थाबानो जाबाय ओरैबाबो नोंखौ अनखायो दे नों जेबो टेनसन लानाङा आंखौ अनाबाबो मालाय नोंखौ अनखायो बेनिखायनो नों बांद्राय जिंगासि नाङा ओमफ्राय मोनसे खोथा आइ आफानो मा होनगोन आं मा होनगोन आं लाजिदोंलै माबालै फिसौ नांगौनो फिसौ दे जोंहा फिसा खांनोसै अब्ल' गब्थ' दुलुर दालारनो उजिहोगोन जोंहा नुबानो बा थफिरामनि फिसालाया मासि मोजां होननाय बायदि बादालि जोंहा मानसि फिसा फिसा बानायहोलांसै ना आं हले फिसाजो सानै फिसाला सानै लुगैखायोलै बिदि नङाब्रा ओरैनोथ' सानैखौथ' नांखागौ आरोबाव सानै खांबावनोसैब्रा मा थिग जेवजाबो उजिनो हानाय ना माथो आंथ' आंनि फिसाला फिसाजोफोरनि सिमांखौबो सुजुफाखाबाय साइन्टिस्ट खालामगोन मंगल ग्रहआव थांहोगोन आङो फिसालाखौ इण्डियानि नाम्बार 1 क्रिकेटार खालामगोन आरो सानै जेवजाखौ मोसाग्रा मुसुग्राथ' सासेबाबो ओंखारखागोन जाथोंसै एक्टर बा एक्ट्रेस सासे ओमफ्राय मिनिस्टार जाथोंसै बेनिखायनो आंनो फिसाला फिसाजो साब्रै नांगौ सासेया साइन्टिस्ट जागोन मंगल ग्रहआव थांगोन सासेया एक्टर एक्ट्रेस जागोन सासेया मन्थ्रि जागोन ओमफ्राय सासेया क्रिकेटार नङा फुटबलार जोंनि ट्राइबेल मानसिया फुटबल गेलेनानै मोजां मोनोना फुटबलार जाथोंसै गासिखौबो टिभियाव नुजोबनांगौ आंहा साइन्टिस्ट जाबाबोथ' मंगल ग्रहआव थांबा बिराद फेमास जागोन ना बेखौबो टिभियाव नुगोन मन्थ्रि जाबाबो टिभियाव नुगोन एक्टर एक्ट्रेस जाबाबो टिभियाव नुगोन आरो फुटबलारखौथ' दा बुंसै जाम्बि बिदि जायो नामा खालि मानसि फिसाफोरखौल' बानायहोलांसै दे जोंहा बिनि उनाव मोजां गियान होनानै मानसि गिदिर खालामनोसै दे होमबा उन्दुनोसै जेरावबो गाब्रबाय थायो माथो दाबो आं बिसोरनि खामानिखौबा माबायदि मावनानै होगोनलै दैखरनि मोदायजोआबा आंखौ रागा जोंगाबायना जोंगायाखै माथो इनिरा खुलुमबायलै दैखरनि मोदायजो दैखरनि मोदायजो माथो नोंना महरा सोलायबाय नों जायखौ बुंदों बे आं नङा गसाइ होमबालाय नोंलाय सोरथो आरो बे हासिबावलाय माबोरै बारखोनानै थाखो आं जाबाय दाइनि समाजनि बयनिख्रुइबो समायना दाइनि आंनि मुंखौनो बुङो अख्लाबस्रि
मानो होननानै बुङोब्ला आं बयखौबो अख्लाबो सिरि सिरि बुं नोंखौ मायाव अख्लाबनांगौ बिदि नङालै जाम्बि आं बेवहाय अख्लाब जानो फैयाखै मोनसे खोथानि थाखायसो फैदों माने हेफाजाब नांगौ जों बायदि दाइनिनिफ्राय हेफाजाब लानांगौबा आरो जोङो मोनसे बुस्थु होफिननांगौ नों मिथिया नामा मा बुस्थुब्रा मा बुस्थु जेबोला पुर्णिमा अखाफोर जायो आरो जेबोला अम्बासि जायो मावजि मासे मासे होफैबाय थानांगोन बेबो गोसोम मावजि गसाय मा खालामनोलाय मावजिखौलाय बेयो जोंनि दाइनि समाजनिसो खामानि नों बेखौ मिथिलायनाङा दे जागोन फिसिनोबालाय आं होफैगोन नों थांथ'लाय बिदि गुब्ला नुजाफैबा गिगोन ना आंना लोगोफोरा ओइ सन्तला मानो लिंहरदोंलै जोंखौ बे गोथै बारियाव जाहोन दङ र' जोंना सासेया मिथिखायो ओइ सन्तला नोंथ' गोदोबो आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामखांबायहाय देहाय बे बारावबो प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होदो जागोन नों टेनसन लानाङा आं सासे मानसि लिंहर माने मानसि होननानै बुङा दाइनि होननानै बुङो दाइनि नोंसोर गिनाङा दाइनि अख्लाबसिरि आं गोसो गोथारै नोंखौ लिंहरफिनो ओइ बाप्रे सोर बेलाय माथो साइसथारबो ओइ बांद्राय गोजावलाबायनाङा हेलौ मा एसे साइसथार नोङो वाव नोंनि मोखांनि सिक्रेटआ मा नों मोखाङाव मा लगायो ओइ मा जाला मालालै आयो नों जोबोद समायनाहाय मा ओइ अमारा जा दैज' दाइनि सिख्लासो बियो आच्छा दाइनि नोंथां अन्नानै बिसोर सानैनि जिउमाखौ सोलायनानै होदो दे बिनि बदल नों जि बिदोंमोन बेखौ होफैगोन आं जागोन दे नोंलाय जेबो बुजिना मोनासै दे ओइ अमारा दा नों जेबो बुजिलायनाङा दे उनाव गासैबो थिग जागोन नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंसोर सानैनि जिउमाया सोलायफिननाय लोगो लोगो नोंसोरनि गोसोखांथियाबो सोलायगोन मा होनखो जोंनि गोसोखांथिया सोलायगोन बेयाव गासैखौबो ओरैनो फ्रि मोननो लुबैनाङा नोंसोरो बेनिखायनो बलिदानबो होनांगौ देलै जि जायै जाबाय थागोन नोंल' खालि जोंनि जिउमाखौ सोलायनानै होदो बिदिब्ला बेखौनो खालामनोसै आंलाय बेयावलाय बोरै मोनफैखो अमा राजा नोंसोर बेवहाय मा खालामफैदों आंबो मिथियालै माबोरै मोनफैलाबायखोथाय ओइ माथो सन्तलाबोलै नोंसोरो खिनो होननानै फैदोंमोन खिनो होनना फैनायावनो लोगो मोनलायदों थां गाबागाव न'आव थांदो आं खिनो इसेबां गोजानाव फैदों नंगौना नङाब्रा नंगौलै नंगौ माथो नोंखौलाय एसे बोराय थब नुखोब्रा गथ' सानैनि बिफायालाय आयला माला हाबा जालायखो नोंलाय आं रोंला दै बेयावहाय आं मा मोनफैदों बेखौल' खोन्था ओमफ्राय आं न'आव माबोरै थांफिननांगौ दा गसा बावगारलायबाय नामाब्रा बिसोरलाय जाथो जाबाय थायोलै उदैया सोलायबाय बावगारलायबाय माथो दानि अख्लाबसेया बेखौनो बुंनानै थांदोंमोनदां आरो माबा मोनसे मोनबा माबा मोनसे बलिदान होनांगौ होननाया दाबा बिसोरबो बेसेबां गोसोआव दं आच्छा नोंसोर मिथिगौ ना नोंसोरबो हाबा जाबाय साला नोंनि खोथा खोनासंनो गोसो गैयालां ओइ सन्तला खोन्थालाय आं बे फख्रियाव मानो फैदोंमोन बे जायगायाव मानो फैदोंमोन आं एसेबो जेबो गोसोआव गैला होमबा हापां आं जेबो गोसोआव गैला आं बेखौल' गोसोआव दं आरोना एसे रोमै आं मैया नार्जि बुदांजों नांलायदोंमोन खोमा एसे माने नार्जि बुदां बेलेग सिख्लाजों रायलायनायखौ बेखौ मेगन सानानै आं एसे नांलायनाय गोसोआव दंमोन आरोना बेल' डाइरेक्ट बेवहाय माबोरै मोनफैखो बेखौ गोसोआव गैला नार्जि बुदांजों नोंजों हाबा जानायखौलाय माला हाबा जायाखै जोंलाय जानला माला बुंलाबायथारोहाय नों दानाबा सिख्ला बैसोआवसो मोनो बे गोसोखांथियानो आं जेबो मिथिला जायखिजाया नोंखौ न'आव दोनहैनोसै थुदो नार्जि बुदांमोननाव आंलाय बिसानाव मानो थांनो बिनि बिमाया आंखौ नायनोनो बायो जेबो नङा आं दोननानैल' फैगोन थुलाय नार्जि बुदाङा लिंहरखादों नोंखौ नंगौ नामा नार्जि बुदाङा लिंहरनायखायनोथ' नोंखौ बेवहाय लिंहरदोंमोन आं दोनहैनोसै आं गोनो गोथो कनफिउसो जाजोब्बायहाय आं दोननानै फैगोन नार्जि बुदांनो सैथो बाथ्राखौ खोन्थायाबा जानाय नंला हाफांनि गोसोखांथिया सिख्ला बैसोआव थांफिनबाय होननानै बुंबा नार्जि बुदाङा मालाय एडजास्ट खालामखागोन मालाय गोरोंखा थौदो